एथ' गोबावलागि टिभि नायबाय दोङो नोङो एग्र'था जालायलांबाय हाथायफोराव थां सबजि थबजि लायनो बेयाव टिभि नायबाय थाबा जाया र'लै थांनि र' माखारि थां मिथिला दे आरो थांनाय जन्मावदि मा फाब मावदोंमोन आङो दिनै बिदि दिन नुनांदों बि न'खरनि मालिक जानानै आंनि मथे मोनसेबो सोलिखाया नायनाय आंखौ बोरै नुदों मोजां नुदोंना समायदोंना आंखौ गोदान दख'नाया है आंनि हिन्जाव सिरि सिरि बुं दानो जुदि आइया गम मोनो आं नोंनो दख'ना गोदान लाबोदों होनना दानो महाभारत रामायण जालांजोबगोन औ मुसुखाया दसन मियानो दरमाहा मोननो गोनांमोन मा जाखौ आंनो होआसै दसन ओइ मुसुखा ओजों फैनाय मा जाखौ मा जाखो बोरमा साला नों दसन मिया दरमाहा मोनदोंमोनलाय दाहालागि आंनि आखाइयाव मानो होफैयाखै होनै र' बावदोंमोन आङो नै लादो ओइ मा फैसा खमलै बाखि फैसा अबाव माबा आयै नोंसा बिहामजोनो गांसे दख'ना नांगौ जादोंमोननो बेनिखायनो आं दख'ना गांसे लाबोना होफैदोंमोन आयै वाह बेटा वाह हाबा जानाया सप्तासेयानो जाखै नों आरो दानिनिफ्रायनो गुलाम जाबाय आंनि बाथ्राखौ एबार मोजाङै खोनासंना ला खोमा फुवारना खबरदार एबारनिफ्राय जुदि आंखौ सोङालासिनो बै महारानिनि थाखाय जुदि मायबा मोनसे बुस्थु लाबोयो थाइसे फैसा खरस खालामनो मोना नोङो बै महारानिनि थाखाय जागोन दे आयै आरो मा गसंबाय थाखो नोंलाय थांदो खामानि मावनो बिहामजो ओजों फैनाय आइया गाज्रि हरदोंमोन आंखौ मामोन आइ थां बैयाव आंनि दख'ना सुनो लागा दङ बेखौ सुहै थां आं बिउटि पार्लाराव थांनि आरो ओंखाम ओंख्रि संनानै रेडि दोनखा जागोन दे आयै आब'आलाय अबाव थांनो नागिरदों आं बिउटि पार्लाराव थांनो नागिरदों र' नंगौ ओरैनो आब'नि खौरांफोरा मोजाङै दंना दङ मोजाङैनो आरो बिहामजोनियालाय माथो खौरां न'नि खामानिफोरखौ मोजाङै मावबाय दंना गैया मानो मावा जानो आंनि सायाव रावबो जानो हाखाया आंनि हुकुमखौ गासैबो मानिनांगौ जाखायो नंगौ नामा आब' नाथाय आब' आजिखालिनि सिख्लाफोरखौ नों जेबो मोनथिया मालाय सालु जाजोब्बाय सारि आरो साननैसोनि उनाव दैमानि दैया उल्था बोहैलांगोन दे होनबा आब' आं थांसै बाथ्रायालाय नंगौ र' नोंनायालाय नोङाबो नोङा आंनो मायबा मोनसे खालामनांसिगोनलै दानियासो दानि ओइ बिमा माहाय मा जालायखो बेफोरखौ मा खोनादों आङो नों जोंहानि खामानि मावग्रा दाब्लेखौ न'आव एंगारहरबाय माथो खालामबावनो होनबा बिहामजोबो लाबोखाबाय रुवाथिलै मा दरखार दंबावो खोनासं एबारनिफ्राय गासैबो खामानिखौनो बिहामजोआनो मावजोबनांगोन मोनथिया दे आरो नोंखौ भगबाना मानो बिदि दाना हरखौ गावनि बिहामजोखौनो रुवाथि सानना लायो बिहामजोफोराथ' गावनि फिसा हिनजाव बायदिसो ओइ खोनासंना ला आंनि सिगाङाव बेफोरबायदि प्ले बखिबाय थानाङा आंखौ सिखायनो फैनाङा बेयाव नोंजों रायज्लायना जेबो लाब गैयालै नों जेबोखौनो बुजि मोना है आंखौ सिखायनो फैयो बिहामजो फैनाय जों मामोन आयै बिहामजो दाब्लेया दिनैनिफ्राय खामानि मावनो फैला बेनिखायनो गासैबो न'नि खामानिखौनो नोंनो मावजोबनांगोन जेबो नङा दे आयै नों जेबो टेनसन लानाङा आइ आं न'नि गासैबो खामानिखौनो मावजोबगोन जागोन दे थां ओंखाम संहै थां दे होनबाय आइ बिहामजो बाहेरायाव फैनाय नोंखौ नायनो फैदों दे थांगासिनो र' आइ मा खालामबाय थाखोहाय बेलाय बिहामजो नोंनि बिहामजोआ बेनो समायना दे समायना ओइ आब' नोंसानि खामानि मावग्रा दाब्लेखौ नुवाखै नोंसा दिनै मा बेखौ होखारहरबाय नामालै आरे लुदुमि आगै बिहामजो थानायावलाय मा रुवाथिनि दरखार आं मालायनि बिखुमजो बायदि नङा बिहामजोफोरखौ खर'आव लाबाय थानो बिहामजोफोरखौ मिथिहोनांगौलै गिनायनि नैथि मुङानो जाबाय बिखुमजो बिहामजो थां साहा फुदुंहै थां जागोन दे आयै थारमाने आंनि बिखुमजोआ आंखौ रुवाथिसो सानो र' नायना लागोन आंबो नोंखौ दिनैनिफ्राय बेलेग जागोन आंबो आया मा नायबाय थाखौलै थां फुदुंहै थां साहाखौ बा न'आव एथ' खामानि गोग्लैना दं नों महारानिया आरामसे बेयावसो जिरायना दं खामानिफोरखौ सोर मावगोन आयै आं दिनै खामानि मावनायनि मुडआव गैया मा मुड गैया मा बेलाय मा बुंनाय जादों बेलाय आयै आं दिनै लोगो सासेजों शपिं खालामनो थांगोन बेनिखायनो न'नि गासै खामानिखौनो नोंनो मावजोबनांगोन मा मैया दाख्लैनि मानसियानोसो आंखौ बिदि बुंनो बोरै साहस मोनखो नोङो र' नोंखौ फैनाय नोङो बुरै नों आंखौ बोरै बुनो खोनासंना लाखा आं
आङो सासे कुंफु काराटे लानाय सिख्लासो जुदि आंनि मोदोमाव इसेबो आखाइ फोनांनो फैयोना नोङो नोंनि आखाइखौनो सेफायना दोनखागोन आया कुंफु काराटे रोंमारगोन नामायलै बेलाय अबाबा आखाइनि हाराफोरखौ सेफायना दोनगोलै रावबो गैखाया न'आव हमथानोबो खारनायानो साबसिन जागोनलै